हाय लोगोफोर आं चेनेलाव गासिबो बरायफिनलायबाय ओमफ्राय नै आं दायो माइ गायनो फैलायबाय आरोना मैया खोथिया फुदोंमोन फुखांबाय ओमफ्राय दायो माइ गायगोन माने गायगासिनो इयावहाय ओमफ्राय आं दायो गायनो फैदों आरोना ओमफ्राय दैमाखा दिनैनि दैया गोथौ आरोना दैयानो रानाखै दाबो ओमफ्राय खर'निफ्राय गायबोगोन खर'थिं एसे प्रब्लेमसिन आरोना ओमफ्राय नैखिनिया एसे गोथौ नै बेखिनिया थल'ल' जोंहानि आरोना इथिबो गायजोब्बाय जोंहानियाल' गेजेराव दङ दायो बोथोर आरो दिनै थान्दा आराम आरोना अखा फायां फायां जादों बार बारदों रुवानियाबो सासेल' हाजिराया ओमफ्राय आइ दङ आं साथामल' गय जाना फैबाय आं ओंखाम जाखांनानै लोगोफोर आंनि दिनैनि आरो माइ गायनाय भिडिअखौ नायलांदोलाय आरोना अननानै फुल वाच खालामदो स्किप दा खालाम आरो सोरबाफोर गोदान नायदोब्ला आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामना होदो आरोना ओमफ्राय लाइक शेयार खालामना होब्लानो जाबाय कमेन्ट खालामदो गोलेम गोलेम मोननाय दै गोथौआव गय जानानै आं बोरैबा जादों फैदो मा गाखुरबाय दं माइ गायनाया गाखुरबाय दं साला नोंसोरनि गाखुरनायानो आंसो गोलैसिगौमोन दै गोथौआव थाबायगनो हायाखै मानसियाबा गायगासिनो जाबा रुवानियानो खासे गोमाबाय गायबाय था होनना बुंदों बोथोरा नि गय जानोबा नै लोगोफोर साहा लाबोबाय आरोना ओमफ्राय आं माने माइ गायनायखौ आं भिडिअ लाग्रा गैयामोन नालाय ओंखायनो आं निजेखौहाय गायनायखौ देखायनो हायासै मोजाङै ससेल' बिसोरखौ देखायबाय ओमफ्राय दायोहाय साहा लाबोबाय नै लोगोफोर नायदो मा लाबोदों साहाजोंहाय जाग्राखौ जाबाय सुयाबो जाजा जाबाय मारिबोनो एसे दुदां खागजआनो सिंगानि सिगां खागजआनो सिंगानि खागजखौनो सिंगानि ला खागजखौ yuk खागजखौnya sama खागजखौ लायो serba gotanai गोमोन खोलां नै जा खोथियाखौ माजों रोगानदों मनाजों जोंनिया खोथियाखौ इदि मुथासो खायो आरोना दै गोथौआव आलाय सिलाय जायो नालाय ओमफ्राय मुथा खायो
जाबाय बाथ्राया माथो दैयाव दोनहैनानै रानथैनाय आलायसिलायसो होनदां बे आखायानोथ' दै गोथौबा खोथिया बुरजा नालाय आलाय सिलाय जायो ओमफ्राय मोथिया आरो लागासिनो जोबखायो नालाय सोयोलै थां सोयो बोरो साहा लोंखांबाय आरो ना ओमफ्राय दायो गायहैलायनोसै नै खासिया खोथिया रोगानो फै बाबाया रोगाथो नों मानो डिस्टार्ब फै हामालै बाबु नों हमलायनांगोन नामा सोजोबगोन नोङो बोरो जोयो खोथियाया दैया गोथाव बेलाव दं इयाव बेलाव अरजागोन गम मोनाखै नुनो बेलाव बाव गोजानाव खारदो नों होननाया गोजानाव खारदोलै जि आराम बार बारदो Bisa kita rekan aja. Koron timba gaigera lah panu, ting gaigera nala dah. Bisa lada thalai nang bayi dose. Sampai खोथिया रोगाखांबा आरो आंबो थांलायनोसै आरो ना गायनो आसा खोथिया रोगाबाय दं जि मोजां जादों बार स्रो स्रोनो सान्दुंबो गैया अखाबो गैया बाद में मेरे को ले लेना ठीक है स्वागत हो हरियाणा नै दैया गोथौ आरो ना लोगोफोर ओमफ्राय अखाबो होना होनानै दैया बुजायनो दङ आरो ना राननो रोङाखै खोथिया नै लोगोफोर गायखांनानै न'आवहाय फैबाय आरो ना ओमफ्राय आं दिनै भिडिअ'खौ बेखिनियानोमोन जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ एन्ड बाय बाय